लोगोफोर नै गरमा दिनै जा गरमना बेखायनो जों रायमनायाव दुगैहैनो होननानै ओंखारबोबाय। नै मोनफैबाय। नै जि आराम जाबाय दखान होनानै जानो। थाखा खामायनो मोजांथार जास्ट थाखा गारफैला बायलायबाय। बिहिरथारदांहाय हनै माथो जि गारि दं। जा बिहिर नै लोगोफोर सान्देआव फैलायनो जाबजों गरमजों मानसिजों। दैयाबो गुदुंसोदां। बिमा बिफाया एसे खेल ला आरोना गथ'फोरखौ मानोना दैया जायगायावनो गोथौ जायगायावनो थब्ले नैबा थब्लेया हरैसो जा गोथौलाय। लोगोफोर ब्लगखौ बेयावनो फोजोबबाय। बाय बाय।